ओरैबायदि बुरजा जाबाय जिया सुनो माने आं गिखाबायसो ओरैबायदि बुरजा खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ नोंथांमोना मिन्थिखाबाय दिनैहाय आंहा ओरैबायदि खामानि माने भिडिअफोरबो बानायबाय थानाय जायो ओमफ्राय आरो साननैसो आङो लोमजानानै थाबायना ओमफ्राय जा बुरजा ओंखारना दं जिफोरा माने गानस्लाय गानस्लाय दोननायफोरा ओमफ्राय दायो सुना होजोबनोसै गासिबनिखौबो ओमफ्राय सान्दुङाबो बिराद गोसा दुंखादों दिनै आरो बांद्राय नांबांनाय नङाना जाहानाव ओंखायनो आङो एसे थाबनो सुनो नागिरबाय दिनैहाय फुङावनो ओमफ्रायो नोंथांमोना बयबो नायलांदो दिनैहायनि भिडिअखौ जिखौ सुनानै लाग्रोनोसै आङो बिनिफ्राय नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन जा बुरजाखा गिखाबायसो आङो बेखिनि ओमफ्राय आरो दंबावो न'आवहा बेड कभार माबा माबि दंबावो ओमफ्राय लायनोसै दायो ओमफ्राय सुनानै लाग्रोनोसै आङो पुरा मेख्ला गाननानै मेख्ला बोराय गाननानै रेडि जाखाबाय आरोना जिखौ सुनो थाखाय नै बाल्थिंनै सोमबाय नै ओमफ्राय आरो दंबावो सोमनो नै आहानि दख'ना आंनि बोरायनि गस्ला लंपेन्ट सुनो दंबावो नै सुनो माने सोमनांगोन ओमफ्राय जाहानि जि सुग्राखौ नोंथांमोना मिनिनाङा दै ओमफ्राय आङो नैबेयावनो सुनो नागिरदों आरोना नैबे जाहानि जि सुग्राया फिसाद्राय आरोना गावख्लाबलांजोब्बाय ओमफ्रायो एबारसो माने नैखौ थालायनो नागिरदों आरोना बेखिनि एरियाखौ नैखौ जितु प्लास्टिक होथेनानै दोनदोंना बेखिनिखौ पुरा थालायजोबनो नागिरदों आंनि बोराया मानो होनबा जि सुनायाव खस्थ' जायोना खस्थ' जाबाबो उपाय गैया मानसि जोनोम मोनबाय जिहेतु एसे एलाखौथ' खस्थ' सहायखानांगोन अबावथ' एसेबां आजादि मोनो नङा होमबा थ' आंनि थाखाय जेबो खस्थ' नङा बियो थालायनो नागिरदों बोराया आंनि बोराया सिमिट अन्थाइ फिसा फिसा माबा माबि लाबोखाजोबना दोनफैबाय ओमफ्रायो दायो आङो दिनैहाय नैबेयावनो सुनोसै आरोना नै लाबोखाबाय आङो नैखिनिखौ सोमबावग्रोनोसै ओमफ्रायो साहा फुदुंदोंनो साहाखौ लोंना लाग्रोनोसै आङो बिनि उनावहा सुगोन आरोना थालायबाथाय मोजां जासिगोन र' जि सुनो बेखिनिखौ पुरा जायगायाथ' गुवारानो नालाय बेखिनिया थालायना होबाथाय जि सुबाय थानो मोजां जासिगोन ओमफ्राय नै दायो आङो जिफोरखौ सोमना फैजोब्बाय ओमफ्राय दायो नै लाल साहा लोंनो नागिरदों रुटि ओमफ्राय बिस्किट नो रुटिया गांसे आंना गांसेबानो जायो साहा लोंखांगौ मानि रुइनानै थागोन ना बेयो ओमफ्राय सुनोसै आङो ओमफ्राय दिनैहाय जोंहा मा ओंख्रि मैगं गोथां लाफा मैगं लाइ मैगं दिनैहायनि जोंहानि ओंख्रिया मा मैगं लाफा मैगं ओमफ्राय नैबे जाहैबाय लाइ मैगं नै जि मोजां मोजांखा मैद्रु ओंख्रि जागोन जोंहा दिनैहाय सायगासिनो नै आं इयाव सुलाहाय नैयाव सुनोसै आं नैयाव दुम दुम होनलायनाय बुनोसै आं नै टेबोलाव सुदोंमोन आं माला टेबोलाव सुनो खोन्थालांदो गाहायावनो सुबाय आं गोजौआव सु होनना खोन्थालांनायखाय टेबोलखौ लाबोनानै सुदोंमोन आं हुबासो आरो गोबो जायोना थलं थलं जा गोसाखा
Simani ini cuma. Sama makan kesukaan. Oh ya, không làm gì cảm giác này. Nhiều gang sẽ đi đâu? Đúng rồi. Nhiều gang sẽ hơn đi đâu? Ni jangan tunggu ukuran ne. Ukuran ne tunggu. Ni jaga gila na oh. Kan mati banget nih, Pak. Nah, udah, kan. Kita baik kan. Pas jangan kan, kek kena lagi. Kan, itu barang aja. Kan jangan. Udah masuk sih kan. Oh, bisa belum? Lang ganti. Rana ngapain? Ambil boleh dulu. Tunggu. Agak apa selesai. Dayo आङो दुगैनोसै ओंखाम जानोसै दा फार्स्टआवनो दुगैग्रोनोसै आङो खुरबाय र' ओमफ्राय नै दासो दुगैखांबाय आङो दुगैखांनानै ओमफ्राय जिखौ खनसे बेलथायबावबाय ओमफ्राय रानासैनो आरोना नै सान्दुङा नांगाबायानो बैखिनियावल' नांगासिनो दङ ओमफ्राय बाखि नैथिंजा नाङासैनो गिसियैनो थाजोब्बाय बेफोरो ओमफ्राय दायो ओंखाम जानोसै आरोना दुगैखांबाय नालाय दे खाव ओंखाम ओंख्रिफोर दायो नै जोंहा ओंखाम जानो पुरा रेडि खालामजोब्बाय ओंखाम जानोसै नै ओंखाम खुरबाय मैद्रु ओंख्रै दानि सायनाया मैद्रुआव नै आलु हाखावना होदों ओमफ्राय नै बिथिंजा दङ मुला सातनि मुलाखौ हादो आरोना मिजि मिजिनो दुन्दिया गोरलै होनानै ओमफ्राय नै ना एवनाय बेबो मुला सातनि नै ओमफ्राय बिथिंजा दङ बुद गोथां सोमनाय बेखौ जालायला ना जाबाथाय खारोना बुद गोथाङा जानोसै दायो गोथाव जादोंना मैद्रु ओंख्रिया जानोसै मैद्रु ओंख्रि नोंबो जादो जाखांलायबाय ओंखाम सानजौफुनि सुनो जालायबाय दायो नै सुनिसै जानाय सुनाय मावनाया पुरा जोबनो थाङा नामा सानसे खामानियानो ओंखाम जाखांबाय खांसि सुनोसै माबा बुलायलायबायनो अरलायलायबाय फालतु नैयाव मोनसे मोनसे होखादों माबा सेलायलायथारो इनो इनिखौ जा इनिखौ जा इनिखौ जा इनिखौ जा इनिखौ जा इनिखौ जा नों आंखौ सेना जादों ना इनिखौ जा इनिखौ जा इखौसो मोजां नुदों ना नोंलाय इनिखौ जाहै जा इखौ जानो जा जा नायलाय नै माथो गोदौआखैनो दाबो गोदौ जादों अमा आदार संगासिनो दङ ओंखाम जाखांबाय अमानो आदार होबाय बयबो जाखांबाय ओमफ्राय दायो नै संलायबाय अमानि आदार खामानियानो जोबनो थाङा थेंक इउ स' माच बयनिसिमबो जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय स' बाय बाय बयनिसिमबो थाबैनो लोगो मोनगोन गोदान भिडिअआव